Promote Boro long live. Long live. Long live. Promote Boro long live. Long live. Long live. Govinda Basamatari long live. Long live. Long live. Govinda Basamatari long live. Long live. Long live. Govinda Basamatari long live. Long live. Long live. UPPL long live. Long live. Long live. UPPL long live. Long live. Long live. UPPL long live. Long live. Long live. UG Brahmana board है UG Brahmana टेक्टर निशावरिया बोर्ड उन्होंने दे रहा है UG Brahmana टेक्टर निशावरिया बोर्ड उन्होंने दे रहा है UG Brahmana टेक्टर निशावरिया बोर्ड उन्होंने दे रहा है बे समाव स्लोगानाव बाहागो लानो थाखाय गोजोननाय थाबाय बे समाव जोंहा हांख्रायनाय बायदियै दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि सार प्रमद बरुवा बे समाव सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बे समाव आं सारखौ खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों सारखौ बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम सिनायथि होनायनि थाखाय दा बे समाव आं सारखौ मेलखौ सामलायनाय मेलनि सामलायगिरि बाहागो लानो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि गोविंद बसुमतारी लोगोसे बिथांमोननि बिबानगिरि बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि पिपल जयेन्ट एक्शन कमिटि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन ओनसोलनि बाहागो लाफैनो हानाय सिबिनां रायजो राजा बिथांमोन आरो आंनि आंगोनि लोगो बिथांमोन दा बे समाव आं साफ्रोमनोबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोबाय आरो अबंलावरिनि खाथियाव आङो गिबियावनो आर'ज गाबबाय नोंथांमोना बयबो गोदान बोसोराव आलो गोजोनै संसार जानो हागोन आरो बयनिबो गोसोनि हास्थायनाय साननाय हनायफ्रा जाफुंगोन बयनिबो जिउआव देरहासार जागोन आं बेखौ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय सिबिनां रायजोफोर जोंहा सानै बिबुंथिगिरिया माखासे खोथा बुंलांखाबाय होननानै आङो मिथिबाय दा नोंथांमोना बयबो थांखिखौ लाखाबाय दा बे हिसाबै आङो बारा गोलाव बुंनो सानाखै मानोना सुबुं गौमाफोर जायोबा आन्दलनफोर जायोबा आं गोबां खोथा बुंखायो आरो जेखौ बै समाव बुङो बेखौनो जोङो मावनोबो नाजायो दा बे हिसाबै दिनै गोदानै बिसायख'थिखौ लानानै गोबां खोथा नोंथांमोननो आङो बुंबावनांगौ होननानै आं सानाखिसै आङो गुसुङै मोननैसोल' खोथा बुंगोन फंनैसोल' खोथा बुंगोन आरो बिनि उनावनो आङो बिदाय लागोन गोबां मिटिं दंबावो दा नैबे बिसायख'थियाव मानो बाहागो लादों मानो लायाखै बेखौ बुंलांखाबाय जोंहा आद्रा हाबाफारि दङ मोननै हाबाफारि मोनसेया जाबाय आलादा रायजोनि जेंनाखौ सुस्रांनांगौ आलादा रायजोनि जेंना होनोबा एनडिपिनि मोननै हान्जायाबो दिनै सावरायनायाव दङ एनडिपि प्रग्रेसिभा 12 बोसोरनि बारा जाबाय सिजफायार जानाया दा बेखौ जोङो सलुसनाव एबा बे जेंनाखौ बोस्रांनांगौ जोंहा बे मोनसे गिदिर हाबाफारि जोंनि लोगोसे बड'लेण्ड सोरजिनायनि जि हाबाफारि जायनि थाखाय जोंहा 5,000सो सुबुङा जिउ गारबाय गोबां जेल जानांबाय गोबाङानो पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजानानै नोरजिया जानानै थानांबाय बे गासैबो थासारिखौ नायनानै बड'लेण्ड जेंनाखौ जेसेबां हायो थाब सुस्रांनांगौआ जोंनि बिबान दा बे हाबाफारिया जोंहा आद्रा जानानै थाबाय आरोबाव गुबुन मोनसे देरसिन आद्रा जानानै थानाय हाबाफारिया बर'नि गासैबो थाखोनि सुबुंखौ लानानै जोंनि गोरिब गुन्द्रा थाखोनि एबा गुबुन गुबुन थाखोनि गासैबो सुबुंखौ लानानै बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि एबा गेदेमा हारि गायसननांगौआ जों बयनिबो बिबान दा बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै बयबो नारा नाथा नाजालायगासिनो दङ नाथाय बियो दाबो जाफुंसार महर मोनाखै आलादा रायजो सोरजिनांगौआ सोरबा एबसु एनडिपिनिल' बिबान नङा बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसानिनो बियो बिबान आरो बियो दिनै जोङो बिब्रबनाय मोनसे दाबि नङा जेला बर'नि बै समाव सानसुमैफ्रा दैदेनगिरिफ्रा दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव आसामाव बर'फ्रा आलादा रायजो मोनाब्ला
जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथिखौ लानानै मोनसे एखुथा एबा गोथां हारि महरै थांनानै थानाया गोब्राब जागोन बे खोथाखौ साननानै बिथांमोना सोमावसारजेनदोंमोन आरो बिनिफ्रायनो आन्थोर ज'वाजासे सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। आंनि गुसेब मेलेमजों आरो गुसुं समनि मोन्दांथिजों आङो बेखौनो बुंनो सानो आलादा रायजोखौ मोननो थाखाय मोनथाम रोखोमनि जोङो खामानि मावनांगोन। गिबि खामानिया जाबाय सोमावसारनाय जेखौ जों मावगासिनो दङ। राजा लामायाव, रेल लामायाव, दिल्लीयाव, दिसपुराव जोङो सोमावसारो, क'क्राझारावबो सोमावसारो। गोदो बड'फायाबो सोमावसारदोंमोन, एनडिएफबिआबो सोमावसारदों हाथियार लानानै, बिएलटिआबो सोमावसारदोंमोन हाथियार लानानै। बे जाबाय सोमावसारनाय आरो सोमावसारनायजोंनो जोङो बिएसिबो मोनदोंमोन, सोमावसारनायजोंनो जोङो बिटिसिबो मोनदों आरो सोमावसारनायजोंनो आदालत रायजोखौबो जोङो मोननांगोन। गुबुन मोनसे लामाया जाहैबाय राजखान्थि गेलेनाय। आलादा रायजोआ जेब्ला सोमावसारनाया गोख्रों जायो बे सोमावसारनायखौ दिल्ली आरो दिसपुराव पार्लियामेन्टनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि सिङाव बिथांखि लाहोनांगौआ जोंहा माखासे मानसिफोर नांगोन। जाय मानसिफ्रा एमएलए बायदियै थांनानै बैयाव खामानि मावहैगोन, जाय मानसिफ्रा एमपि जानानै थांनानै पार्लियामेन्टआव खामानि मावहैगोन, अब्ला जोंनि आलादा रायजोनि जेंना सुस्रांनाया गोरलै जागोन। जेब्ला बिटिसि जादोंमोन बिनि सिगाङाव बिएलटिआ 1999 मायथाइयावनो सिजफायार जादों आरो 1999 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइयावसो सुक्तिया जादों। बे बोसोरब्रैयाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि गुबुन गुबुन आफाद, बर' थुनलाइ आफाद बयनिबो मददजों सुबुं सोमावसारनायखौ गोख्रों खालामनानै सुक्ति खालामनो हादों आरो बै समाव इउजि ब्रह्म बिथाङानो रायजो सभानि एमपिमोन आरो बिथाङानो गासैबो खामानिखौ दिल्लीयाव मावनानै बे बिटिसि सुक्ति जानायखौ बिथाङा जाफुंसार होनो हादों। दा बे हिसाबै दिनैबो जोंनि माखासे जेंना बे जेंनाखौ सुस्रांनांगौबा आद्रा थानाय हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौबा जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि मानसि दैथायहरनो हानांगोन। फारसेथिं जोंहा सोमावसारनाया जोबाखसै, बिनि गेजेरावनो बावैसो रन्जन दैमारि बिथांखौ थैजासे, बिथांजों लोगोसे सार गगৈ थैजासे जेल जोबनायनि जे फोसावनाय बियो जों बयखौबो दुखु होदों। मानोना बिथांमोना गाव हारसिंनि गावनि उदैनि थाखाय सोमावसाराखै, बर' हारिनि थाखायसो सोमावसारदों। दिनै सोरबा सोरबाया मोनसे समाव नांलाय खमलाय जादोंमोन हिसाबै बेखौ बिथांमोना मोनसे रिभेन्स लानाय एबा खिथेर होखारनाय बायदि खोथाफोरखौ बुंनो सानो, बेबायदि हाबाफोरखौ मावो। नाथाय दिनै जेसेबां जियानो जाया मानो गासिबो बर'नि बिग्रायारिफ्रा दिनै खौसे जानांगोन। सोरबा एनडिएफबि सारेन्डार होन, सोरबा एक्स-बिएलटि होन, दिनै बयबो ज' जानांगोन। जोङो बेखौनो हास्थायदों, बेखौनो लुबैदों। मानोना बड'लेण्ड सोरजिनाया साफ्रोमबो बर' फिसानि सिमां आरो बेखौ मोगथां महर होनांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे हाबाफारिखौ जोंनो होलांखादों।